नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मस्ट वेलकाम बरायनानै लाबाय दिनैनि बे मोनाबिलि समाव। आसा खालामो नोंथांमोनखौ दिनैनि बे लाइभआव जয়েन जागोन आरो लोगो मोनगोन। जास्ट दान्दिसे इन्जय खालामगोन आरो दा। दा गिबियावनो मानोना जोंहा आसाम एसेम्बलि इलेक्सननि रिजाल्टआ साननैल'सै दिनैखौ लायोबा साननैल'थारसै आरोना रिजाल्टखौ जोङो मोनथारसिगोन आरोना रिजाल्टखौ एकदम नुनो मोनथारसिगोन माने आसामाव बबे पार्टिया सरखार सालायगोन माने गभार्नमेन्ट रिफर्म खालामगोन बबे पार्टिया कंग्रेसआ माने निउ गभार्नमेन्ट माने सरकाराव बबे पार्टिया फैफिनगोन ना कंग्रेसआ फैफिनगोन ना बिजेपिआ फैफिनगोन आरोना दा बिराद माने मानसिफोरा माने ओरै जाना दं आरोना बिखा ख्लाब जाना दं माने आरो गोबां मानसिफ्रानो अपिनियन होदों आरो गोबां चेनेलफोरानो माने एगजिट पल होदों। दा जोङो एगजिट पल बादियै बिजेपियानो सरखार सालायगोन बेखौ माने एगजिट पला दिन्थिगासिनो दं। बिजेपियानो माननिय माने जोंहा हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआनो माने आसामाव सरकारा जाफिनगोन बियो एगजिट पला फोरमायदों आरोना एगजिट पलनिफ्राय जोङो मोनथिदों मानोना 80निफ्राय 100 मोननायनि माने एगजिट पल होनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजानि नोंथांमोन आरो बाखि माने पार्टिफोरा माने खुनु माने चेलेन्ज जेबो माने खालामनो हाया आरो माने फेर मारिनो हाया ओरैबायदि माने 126 जिथु कनस्टिटुवेन्सिनि मार्टआव 80निफ्राय 88 सिमहालागै बिजेपिया माने मोननो थांगासिनो दं माने रायजो राजा नोंथांमोन थ' बेखौ नायोब्ला बिजेपिया सरकाराव फैफिनगोन बियो एगजिट पला फोरमायदों माने दा थारैनो मानोना बे एगजिट पला मालाबा गोरोबो मालाबा गोरोबा माने बे मोनसे सारभेस नालाय बुथ कमिटिफोरनिफ्राय लानानै बेखौ माने मा खालामनाय कालेक्ट खालामनानै बेखौ जास्ट माने मा होनो बिदिखौ एक्सपेरिमेन्ट माने आनजाद नायनाय आरोना लानानै दा बियो माने मालाबा गोरोबो मालाबा गोरोबा आरोना बेखौ 100% सियर होननानै बुंनो हाया थारैनो साननैल' दंथारसै माने एकदम माने फिक्स माने कनफार्म बबे पार्टिया आसामाव फिन सरखार दाफिनगोन दा साननैनि उनाव रिजाल्टखौ मोनसिगोन दा सोर बेसेबां साखा फारा जाना दं आरोना सोर बेसेबां साखा फारा जाना दं माबायदि माने देरहानायनि उनाव मा जागोन मा बेदर जागोन एकदम माने बेसेबां इन्जय खालामगोन आरोना दा बियो गावबा गाव पार्टियासो मोनथिसिगौ आरोना फुरा फुल इन्जय एकदम जोंहा बिटिसि काउन्सिलावबो जा रिजनेल पार्टि मोननै दङ इउ पि पि एल आरो बि पि एफ पार्टिनि गेजेराव दा बबे पार्टिया माने सरकाराव फैगोन जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो बुंदों 15थायाव 15था मोनगोन नङा होमबा आरो जोंहा इउ पि पि एलनि जा मानाव गेदेर प्रमद सार बिथाङाबो बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों नङा होमबा 8थानिफ्राय माने 9, 10, 12ता नङा होमबा बेबायदि आरोना बिथाङा सारा फोरमायबावाखै दै माखासे चेनेलफ्रासो फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन
दा माने जियानो हक चेनेलाव नुदों जोङो माखासे चेनेलफोराव नुदों इउ पि पि एलआ माने 10थानिफ्राय 12था मोनगोन बेनिफ्राय बि पि एफ पार्टिया बुंदों माने 15था माने मोनगोन होनना बुंदों आरोना दा सोरनिया जायोना बबे मोनसे पार्टिनिया जायो एगजिट पलखौ माने लानानै माने सियर खालामनो हाया आरोना देरहामारथारसिगोन नैबे पार्टियानो देरहामारसिगोन बेखौ जों बुंनो हाया जायखिजाया रिजाल्टआ मोनथारसिगोन आरोना साननैल'थारसै माने एकदम साननैनि उनावनो फुल रिजाल्टखौ मोनसिगोन माने दा काउन्सिलावथ' माने बबेबा पार्टिया माने एकदम बोरमा खासि जानायनि माने खोथा होखादों नङा होमबा बोरमा खासि आरो बोरमा खासिया माने 500 हाजारनिखौ माने गोसोबायदि बिनानै लानो हागोन आरो माने 500 हाजारावथ' बोरमा खासि मोना 2000 3000 4000 नङा मोना नङा होमबा 2000 3000नि बोरमा खासिब्ला माने गोसोबायदि बिनानै लानो हागोन आरो माने बेबायदि बि पि एफ पार्टिया माने फुरा बोरमा खासिजों एन्जय खालामगोन होनदों आरोना रायजो राजा नोंथांमोन बेनि उनाव दाथ' सियरखौ बुंनो हाया नालाय नङा होमबा फुरा नैबे 4 थारिखआवसो मोनसिगोन माने इभिएम मेसिननि सिङाव माने बबे पार्टिखौ रायजो राजाफ्रा मेन्डेट होदों आरोना माने इलेक्सन नालाय बिसायख'थि नालाय जोङो माने रावनिबो थुनायखौ जों नुवाखै नङा होमबा रावबो रावनिबो थुनायखौ नुवाखै सोर बबेयाव बांसिन थुदों माने रावबो नुवाखै नालाय बे इभिएम मेसिनाव माने सानबासो मोनसिगोन आरोना बेखौ केलकुलेट जेब्ला खालामगोन अब्लासो मोनथिगोन आरो बे 4 थारिखआवसो जों मोनथिगोन आरोना जियानो हक माने बबेबा मोनसे पार्टिया देरहागोन पार्टिया जेनगोन आरो आसामाव कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव बबेबा मोनसे पार्टिया सरकाराव फैफिनगोन दा जों आरो रायजो राजानिफ्राय बेनो नङा होमबा आसा खालामो जाय पार्टिया फैयो जाय सरकारा फैयो बेनो रायजोनि खामानि मावगोन ना रायजो राजानि खामानि मावगोन आरो दा मोजां खामानि मावगोन जौगानायनि नङा होमबा लाइमोनफोरनि जोंनि जिथुनाखि लाइमोनफोरखौ माखासे हिउमेन रिसर्स सुबुं धोन सम्पद सोरजिनायाव बिसोर गोरों गोरा खालामनो खामानि मावगोन आरो बिदिनो गोबां खामानि मावगोन आरोना सरकाराव पावाराव थानानै दा बेल'सो नङा होमबा मानोना दिनैनि लाइभआ माने मास मोनब्रै मोनबासो जाबाय आं लाइभआव फैया माने दिनै फार्स्ट टाइम फैनो आरोना आरो फ्राय नोंथांमोना जोबोद मोजां मोनो राजखान्थिनि सोमोन्दै नोंथांमोना मोजां मोनो आरो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नाया नङा नायो थ' माने नोंथांमोना जेसेबांनो सापर्ट खालामगोन एसेबांनो माने आंबो इन्ट्रेस्ट जागोन आरोना गोबां बेबायदिनो माखासे कन्टेन्ट लाबोनो नङा होमबा फ्राय आङो राजखान्थिनि बागैनो लाबोनाय जायो नङा होमबा राजखान्थिनि सोमोन्दै लाबोनाय जायो माने माखासे पइन्टफोरखौ आरो नोंथांमोना जोबोद मोजां मोनो आरो नोंथांमोना सापर्ट खालामो कमेन्ट लिरो थ' बिनि थाखाय जोबोद माने रोजा रोजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर नङा होमबा साबायखर जासिनाय थाबाय आसा खालामो सापर्ट खालामलांबाय थागोन हेफाजाब होलांबाय थागोन
कमेन्ट लिर जाय जाय लाइभआव दं कमेन्ट लिर मोजां गाज्रि कमेन्ट लिर रायजो राजा नोंथांमोन बे समाव माने मोनसे खोथाखौ गोसोखाङो आरोना नोंथांमोननो फोरमायनो सानदों मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ काउन्सिलाव जोंहा BPF बा BPF पार्टी काउन्सिला BPF पार्टी मानाव गेदेर जोंहा हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्व दैदेननायाव काउन्सिला सोलिगासिनो दं नङा होमबा सरकारनि ट्राम्सआनो जाबाय 5 बोसोर नङा होमबा 5 बोसोराव नोंथांमोना 8-9 माससो बारलांबाय आरोना 8-9 मास बारलांबाय दा बे समाव जोङो ससियेल मिडियाफोराव नायब्लाथ' जोङो माने मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि माबाफोरखौ नायबाथ' बिराद माने पावारफुल बायदि नुयो आरोना दा मोनसे बाथ्राखौ जोङो खोनायो माने बड'लेण्डनि सिङाव माखासे बिदिनो इन्सिडेन्टफोर जायोब्ला नङा होमबा बायदि बायदि माने हिंसायारि जाथाय सोमजियोब्ला नोंथांमोना खोनागासिनो दं पावार गैया ना गोहो गैया पावार गैया नैबे बाथ्राखौ माने बुंनायखौ नोंथांमोना खोनागासिनो नङा होमबा दा पावारा थारैनो BTC आव गैमारा नामा ना गैनायाथ' गैखाया ना पावारा माखासे गोहोआ दङ पावारा दङ खिन्थु हम पावार ल' एन्ड अर्डार नङा होमबा माने हम पावारखौ माने होआखै आरोना ल' एन्ड अर्डारखौ माने माखासे बाखि पावारा दङ खिन्थु अब्लाबो माने बे खोथाखौ बुङोब्ला पावार गैया गोहो गैया होनबा माने एकदम BTC आ माने बिराद लोरबां आरो दुरबल बायदि मोनो आरोना माने जेबो पावारानो गैमारला नामा ना बेबायदि माने सानफ्लांगारो आरोना खिन्थु ल' एन्ड अर्डार माने हम पावाराथ' गैखाया पुलिस प्रखाखननि पावारा गैया अर्डार होनाया खिन्थु
बे बाथ्राखौ जेब्ला इन्सिडेन्ट जायो, जाथाय जायो, अब्लानो बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला माने रायजो राजाफ्रा खोब दुरबल मोनो आरोना, एकदम माने पावारा गैमारला बिटिसिआव होननाय बायदि आरोना। थ' बेखौ जोङो नुनो मोनबाय थादों आरो गोबां माने दैदेनगिरिफोराबो बिनि सायाव जोङो बाथ्रा बुंनायाव खोनागासिनो दं, नोंथांमोना खोनागासिनो दं, नङा होमबा? गोलावमानो जाबाय माथो, 16 मिनिट जाबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै, मानोना नोंथांमोनजों फंनैसो माखासे एजेन्डानि आयदायाव माखासे, नङा होमबा, सावरायबाय, नोंथांमोननो फोरमायबाय, शेयार खालामबाय। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनो थाखाय दाबाव, फोरमायनो थाखाय दाबाव। दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों। You want to stop?